बिटिआर गोरोबथाया जाहैबाय नेशनेल कमिटमेन्ट आरो बे नेशनेल कमिटमेन्ट बायदियैनो थांनाय सेप्टेम्बर दाननि 20 अक्ट'आव सर्बानन्द सन'वाल आसामनि चिफ मिनिस्टार आरो फाइनान्स मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माखौ लेंहरनानै बिथाङा खोथा होदोंमोन जे मास मोनसेनि गेजेराव बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंना होनांगौ आरो बेबायदिनो बिथांमोना जे बिकेडब्लिउएसि बेखौ मावफुंनो थाखाय केबिनेट डिसिजन लाबाय बर' रावखौ दिनैहाय सरकारि राव खालामनांगौ आसामाव बेखौबो मावफुंनो थाखाय आरो बेनि गेजेरजों गभर्नरनि मोनसे गेजेट नटिफिकेसन बेखौ दाफुंनानै होनायनि जे बाथ्रा बेबायदियैनो जों नुदों जे बे बिटिआरनि गुबुन गुबुन दफाफोर जेरै एनडिएफबिनि केडारफोरनो बिथांमोननि माने रिहेबिलिटेसननि खोथा बिथांमोननि केस बोखारनायनि बाथ्रा जायखौ लानानै थांनाय जुन दाननि 22 अक्ट'आवनो बिथांमोनहा मोनसे कमिटि दाना होदोंमोन आरो जोंनि मोनथिनायाव बे कमिटिया दा हाबा मावगासिनो दङ आरो बेबायदिनो गुबुन गुबुन माखासे दफाफोर जाय दफाफ्रानाखि दिनैहाय बे बिटिआर सुक्तियाव लिरजानाय दङ बे हिसाबै नेशनेल कमिटमेन्ट जिहेतु चिफ मिनिस्टारा दिनैहाय बे इन्डियानिनो मोनसे स्टेटनि चिफ मिनिस्टार आरो बिथाङा जेरैहाय बिटिआर सुक्तियाव जाहाथे सासे साखि हिसाबै दंमोन दा बेनिखायनो दिनै बिथाङा जि बाथ्रा बुंदों जोङो बिथांमोननि मावनाय दांनायखौ नुनानै जोङो फोथायदों जे बिथांमोनहा बुंनायल' नङा बिथांमोना थारैनो बे सुक्तिखौ लानानै जोबोरैनो सिरियास बा सांग्रां बा सिनसियार होननानै जों मिथिनो हायो आरोबाव जोङो लुबैदों जे बे बिटिआराव थानाय आरो गुबुन गुबुन माखासे दफाफोर जाय दफाफोरखौ मावफुंनानै मानोना बे कमिटमेन्टआव दंमोन जे 6 दाननि गेजेरावनो गासैबो बे दफाफोरखौ मावफुंनायनि बाथ्रा नाथाय कर'ना भाइरास बे पेन्डेमिक जानायनि थाखाय दिनै एसे फावसैदों दा फावसैदोंब्लाबो भारत सरकारा भारतनि नखर मन्थ्रिया आरो आसामनि दिनै चिफ मिनिस्टार आरो फाइनान्स मिनिस्टार बिथांमोनहा जि दिनैहाय मावफुंनो थाखाय लाबाय बे जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जिथु गासैबो हारि माहारिफ्रा बेखौ लानानै फोथायदों आरो बेखौ लानानै बिथांमोनहा जोबोद मोनसे आसा खालामदों दा बिदिनो नैबे ओनसोलखौ जौगाहोनांगौ जायोब्ला बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंथारनांगोन जायजों जोंनि मोनसे गोजोन पार्मानेन्ट मोनसे पिस जायखौ गोजोन गोरोबथा होनदों आरो बे गोजोन गोरोबथाया जितु बेजों बे ओनसोलाव जितु गोजोना फैबाय आरो बेजों दिनैहाय बे ओनसोलनि गासैबो हारि माहारिनि जौगानायनि थाखाय जे हाबा मावनायनि बाथ्रा बेखौ लानानै दिनैहाय जोंहा जेबो सन्देह गैया बिथांमोना मावफुंगोन आरो जोङो बेखौ जोङो नोजोर होगासिनो दङ आरो बेबायदिनो जों गोजोननाय बायदि बिथांमोनहा मावनो लाबाय थादों खोथा होदों थालांनाय माखासे दफाफ्राबो जाहाथे थाबैनो मावफुंजायो बेखौ जों लुबैदों बियो बिटिआर एकर्डनि स्पिरिटखौ नायोब्ला बेयाव नोङो दानख'नाय आरो सोनायनि बाथ्रा दङ जोंहा सानजाहा गहपुरसिम सिमाया लावनांगौ आरो बेखौ दिनै जोङो बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ नायोब्ला नुबाय जे सानजाहा लावनायखौनो रावबो होबथानो हानाय बाथ्रा गैया दिनै आसाम सरकारा नोङो सनितपुर बिश्वनाथ जिल्ला बे जिल्ला मोननैखौ सोनांगौ होननानैनो दाखालि बिकेडब्लिउएसिआव बे मोननै जिल्लाखौ दानख'ना लांनानै सोहैनायनि बाथ्रा जे मोनसे बाथ्रा सिखारदोंमोन नाथाय भारत सरकार आसाम सरकारा बे नेशनेल कमिटमेन्ट बायदि बे मोननै जिल्लाखौ सोआखै आरो बे बिटिआरावनो बे हाबनांगौ बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना जोबोद सिरियास बेयाव खुनु सन्देह गैया सानजाहा सिमाया लावगोन बियो रोखा गुबुन मोनसेया जाहैबाय खोला सिमाजों दङ माखासे जायफोर हारि माहारिफ्रा दिनै ओंखारलांनो लुबैदों बेबायदियै बिथांमोनखौ ओंखारलांनायनि मोनसे सुबिदा होदों नाथाय बेयाव रोखायै बुंखानाय जादों जे बेयाव जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि बाथ्रा बिनिफ्राय रावबो गुबुन हारिया ओंखारनो होनबाबो ओंखारनो हाया बबेबा ओनसोलनिफ्राय ओंखारनो नागिरोब्लाबो बे जेनेरेल ओनसोलनिफ्राय बिथांमोनाबो बेयाव मेजरिटि जानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों जे थाखानाय जि एसटिफोरनि जे मोन्थाय बे मोन्थायखौ खहा खालामाजासे बबेबा हारि माहारिखौ जुदि नोङो एसटि होयो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो बुंनांगौ गैया बे एखे स्पिरिटआवनो जों दिनै दंबाय थायो आरो भारत सरकारनोबो बा आसाम सरकारनोबो जों बे बाथ्राखौनो बुंबाय थादों जाहाथे जोंनि जायफोर आसामाव 14टा हारि माहारिया दिनै एसटि दा बे 14टा हारि माहारिया जे नोङो राजनीतिक भाबै साख्रि बाख्रिनि खेथ्रआव हा हुनि खेथ्रआव जि मोन्थायफोर दङ
बे मोनथायफ्रा जाहाथे खुनु पद्धति जाहाथे खहा जाया जेरै एडमिसननि बेलायाव जे रिजार्भेशननि बाथ्रा बे जाहाथे खहा जाया बिनि अनगायै माबा मोनसे मेकानिजमाव जुदि बिथांमोनहा सोरखौबा एसटि होयो बेयाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा जेबो बुंनांगौ गैया बियो दिनैनिल' बाथ्रा नङा थांनाय गोलाव समनिफ्राय जों बुंबोबाय थादों आरो बे एखे स्पिरिटआवनो जों दिनैबो दङ बेखौ जोङो नायबाय थादों जे बबे एंगेलनिफ्राय बाथ्राया सिखारदों नोंथांमोना मोनथिगोन जे थांनाय बिटिसि सुक्तियाव 95था गामि खोलानि सिमायाव दाजाबनांगौ दंमोन आरो बेखौ बिटिसि सुक्तियाव मोनसे मनिटरिं कमिटि दानाय जादोंमोन जे भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकारजों नाथाय थांनाय 17 इयार्सआव जों बेखौ खालामनाय नुवाखै बे सुक्ति बायदियै दंमोन जे 6 दाननि गेजेर गेजेर बेखौ मोनसे रिभिउ खालामनाय बा मनिटरिं खालामनो थाखाय मोनसे कमिटि जिरायगोन दा 17 बोसोराव जुदि बोसोरसेयाव खननै जिरायोबा 34 खेब बेबायदि रिभिउ कमिटि बा मनिटरिं कमिटि बिथांमोनहा जिरायनांगौमोन नाथाय बे 95 जे डिसपिउटेड गामि दङ बे डिसपिउटेड गामिया दिनै दाजाबनाय जाखो ना बले दानख'नाय बा बाद होनाय जागोन बिथांमोना खुनु डिसिसन लानो हायाखै दा बेखायनो दिनै गोबां गामिया दिनै हाबनांगौ दंथारो आरो बे हाबगोना दिनै नैबे सुक्तिनि गेजेरजों रोखा जायखौ लानानै भारत सरकारजों आसाम सरकारजों थांनाय गोलाव समाव सावरायनायनि गेजेरजों मोनसे सुक्ति जाबाय आरो सुक्ति बायदियैनो बिथांमोना मोनसे कमिटमेन्ट होदों आरो बे कमिटमेन्ट बायदियैनो दिनैहाय बे गामि दानख'नाय दाजाबनाया जागोन नाथाय जों नुदों जे दिनैहाय मोनसे पलिटिकेल हान्जानिफ्राय बिथांमोना बुंदों जे नैबे नोंथांमोननि गामिया दानजासिगोन नैबेसिम एरख' जासिगोन ओइ गेजेराव हाख्ल' हुख्ल' जासिगोन दखर दाखार जासिगोन बे बाथ्राफोरखौ बिथांमोनहा बुंलाबाय थादों नाथाय बिटिआर सुक्तिनि दफायाव मा बुंनाय जादों बे दफायाव जे नोङो सिमाजों नांजाबनाय जानांगोन सिमाजों नांजाबनाय गामियासो ओंखारनायनि क्राइटेरियायाव मिलायदोंबा ओंखारनो हागोन हाबनायनि क्राइटेरियायाव मिलायदोंबा हाबनो हागोन गेजेराव खिन्थु गामि दानख'नायनि बाथ्रायानो गैया दा बे जोबोद मोनसे साननो गोनां एसे लासिं सिंबो जायो बिथांमोना जे जाय हान्जाया बुंबाय थादों जे गामि दानख'सिगोन मासिगोन नाथाय दिनै बिटिआर सुक्तियाव गामि दानख'नायनि दिनैहाय हाबनोसो रेडि मानसिफ्रा जायफोरखौ दिनैहाय बे क्राइटेरिया बादियै ओंखारलांनो हानायनि मोनसे लामा दङ बिथांमोनाबो जोंनि इनफरमेसनाव दिनै ओंखारलांनायनि खुनु बाथ्रा बिथांमोना सानाखै दिनै गोबाङै बिदि जगाजग खालामबाय थादों बिथांमोना दिनै हाबफैनोसो थाखाय रेडि जानानै दं।